हेलौ बयनिसिमबो गिबि गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय। मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों, कारना बेनो दायो माने ससियेल मिडियायाव ओरैबायदि भाइरेल जाबाय दङ, माने बोलाबानो नुयो आरोखि, बोलाबानो नुसै माने सासे आइजोआ गुबुन हारिनि हौवा गोसोथोनानै बुथारजाबाय बा फासि जानानै थैबाय, गावनो सुइसाइड जाना थैबाय। जाथायखौ खोनानानै दुखु मोनबाय आरो जानाङि जाथायमोन बियो, जाबाय। आङो बेयावहाय आं माने फ्राय भिडिअखौ नायदों, सोरबा बिराद बुंदों, हिन्जाव माहारिफोरखौ दायो बांसिन बुंदों आरोखि, जा दा जिथुनाखि लाइमोनफोर सिख्लाफोर बर' सिख्लाफोरखौ दायो माने फ्राय मानसिया बांसिन बुंनाय जादों आरोखि। माने नंगौ जाथाया जोंनि माखासे बर' आइजोफ्रा दिनैहाय गुबुन हारिनि हौवाफोर बा सेंग्राफोर गोसोथोनानै दिनैसिम जिउ गारनाया बा जिउ दान होनाया बा बोलि होनाया बिराद जाबाय, गोबां जाबाय। आरो बियो माने जाबाय आरो सोलिबाय दङ दासिमबो, आरो माने बोसोरै बिदिनो मोनसे बिराद गिदिर जाथाय जानानै माने बिदिनो बुथार जाबाय थायो आरोखि। बे बेलायावहाय आं नैबेखौसो बुंनो नागिरदों। नंगौ फ्राय मानसिया बिराद गावनि गोसोनि साननाय बा गावनि जा फैदों बेखौ बुंदों। नंगौ जोंनि माखासे बर' सिख्लाफोरा नंगौ गावखौनो गाव सासे मोजां माने टाउनाव बा बेफोरबायदि गुवाहाटियाव थालायलायनो मोननायफ्रा एसे माने गावनि लेभेलखौनो एसे बिराद गोजौ लेभेलाव थानाय बायदि मोनो। नंगौ बे जोंनि माखासे बर'फोरनि माने मा होनो बेखौहाय एटिटिउडसो होनांगोन, बेखौहाय एटिटिउड दै बेयो। माने नोंजोंहाय जुदि रायलायोब्ला बर'खौनो रायलायनाय नङा बिसोरो, एकदम हिन्दी रायलायगोन बा हारसानि रायलायगोन, एकदम ओरैबायदि बिराद स्मार्ट आरो माने गावनिख्रुइ गोरोंसिन बा गावनिख्रुइ माने समायनासिन रावबोआनो गैया, माने गावनिख्रुइ समायनासिन रावबोआनो गैया, बेबायदि स्टाइलाव बानायो। आं सोबखौबो बुङाखै, जायफ्रा दिनैसिम बेबायदि गुबुन हारिजों हाबा जानानै बुथारजानाय बा होखारजानाय, माने फ्रायखौथ' बुथारजानायखौ नुदों, ससियेल मिडियाफ्राव नुबाय दङ आरो जों खोनाबायबो दं आरो ससियेल मिडियायावबो नुदों। बे जाथाया खिन्थु बोरै जाथावना नङामोन, बे जाहैबाय गावनि मोनसे दुरबलथायावसो बे जायो। जोंनि मानसिखौहाय बेलेग हारिया सोर बांसिन मोजां मोनो? सोर हारिया जोंखौ मोजां मोनो? जों बर' जाथिखौहाय रावबो मोजां मोना। खिन्थु मोजां मोनदों बियो नोंनि महरखौ, नोंनि माबा मोनसेखौ लानानैसो बियो नोंखौ मोजां मोनदों। खिन्थु बियो नोंखौ थार गोसोजों मोजां मोना। बे नोंखौ अरायसम माने थैस' थांस' माने नोंखौ रायजो जानो होननानै बियो नोंखौ हाबा खालामनानै जे गावनि एकदम जिउनि आंगो लोगोरि होननानै बे नोंखौ माब्लाबाबो साना जोंनि बर' हारिखौ। मानो होनना बुङोब्ला माखासे जाथिफोरा जों बर' हारिखौ ओरैबाबो सैखाया। जुदि जों जानायानो जुदि खालाय जायोब्ला, जों जुदि दै लोंनायखौनो जों जुदि सुनानै जुदि गारबोफिनलायनांगौब्ला होमबा बोरै जाथावथाव, बेखौनो एसे साननांगौना। आरो दायोथ' ससियेल मिडियानि जुग, बयबो नुखासै बबे जायगायाव सोरनि फिसाजोआ आरो बबे गामिनि अबेयाव थांनानै हाबा जाहैनानै सोर मा टाइटेलनि मानसिजों हाबा जानानै सानैनि गथ'नि बिमाया बुथारजाखो। ससियेल मिडियायावनो देग होबाय दंखायो माथो। दिनैसिम बर'जों हाबा जानाया हौवाया बुथारफेरनाय बा रेकर्ड अबाव दं नामा? गावनि हिन्जावखौ जे बुथारनाय थानो हागौ अबेबा मोनसे मोननै, थेवब्लाबो माने हाबा जाखांनायनि उनाव सासे सानै गथ' जानायनि उनावनो जुदि बुथार जालायनाय, बेफोरथ' बिराद माने नुनानैबो माने गिनो रोङा जोंनि बर' सिख्लाफोरा। बेखौ गिनांगौ। नोंखौहाय जे बे जे मानि थाखाय नोंखौ जे मोजां मोनदों बेखौबो एसे बुजिना लानांगौना नोङो। गावहा माने गावनि जाथिनि हिसाबै नोंसिनाव नैबेयाव माथायाव नोंसिनाव दंना गैया साननो हानाय, आं जे सासे बर'नि माखासे नोंसिनाव सेन्टिमेन्ट दंना गैया? आं बेखौसो बुंनो सानदोंमोन। जुदि बर'नि सेन्टिमेन्ट दंमोनब्ला नोंसिनाव बर' सेंग्राखौ गोसोथोनांगौमोन ना नोंसोर? बर' सेंग्राखौ गोसोथोनांगौमोन ना? बर' सेंग्राफ्रा जोब्बाय नामा? आजिखालि बर' सेंग्राफ्राबोथ' खम नंलाना, जेरावबो जेनला, समायना साफा, मायावनो खामि दंबायो जोंनि बर'फोरा मालाय नाबां जाबां गावहा एसे माने
एसे मोजां माबायाव थांबानो सोरबा हारिखौ गोसो थोनाय, सोरजोंबा बरनाम जानाय, सोरजोंबा माबा जानायनो, सोरजोंबा हेन जानायनो, सोरजोंबा गोसो थोफ्लाबनानै बिदि जानायनो जोंनि बर'फ्रा बिदिसो। जेसेबां थांगोन सोरबा सोरबा माने मोजां मोजां गिदिर गिदिर टाउनाव फरायहैगोन, सोरजोंबा माने बरनाम जानानै फैनाय, सोरजोंबा माबा जाना फैनाय, सोरजोंबा माने माबा आदार बायदि माने एकदम केसा साजानाय बायदिसो जानानै थायो। बे जाहैबाय गाव गावनि सेफटि दै बियो। जुदि गाव जुदि मोजांब्ला नोंखौ रावबो टाच खालामनो हाया आरो नोंखौ रावबो जबरदस्ति प्रप'जबो खालामनो हाया, जेबो हाया। बे जाहैबाय गाव गावनि मोनसे दुरबलतायावसो जायो। ओंखायनो आं नैबेखौ खावलायदों, नैबे फैबाय थानाय सोलिबाय थानाय जोंहा नैबे माखासे लाइमोनफोरखौ आं बुंदों, नोंथांमोनहा बा नोंसोरो बिनानावमोनहा गाव गावनि गोसोखौ जुदि हमथानो हायाब्ला बिदिनो साफा साफा खैसारा साजानानै सेस बुथार जाजोबगोन नोंसोरो। सेस खैसार सानानै बुथार जाजोबगोन। दानि जुगावलाय माथोबाव फैसाल'सो देखायनांगौ, अब्लानो माने एखेबारे जेरैहाय माने जों जे हराव जे लाइट सुयोना, लाइटआव जे माने एम्फौफोरा बारसोमो, जोंनि माखासे बर' सिख्लाफ्रा बिदिसो, जायफ्रा थाखा दिन्थिगोन बिदिनो माने बारजाबहैलाबायगोन, सिथाबहैलाबायगोन, गावनि देहाफोरखौ खुनु माबाखौनो लाया, जोथोनखौनो लाया। सोरबा जे मा खालामलांदों मा खालामलाङाखै बेखौ खुनु थालखौनो लाया मथथे नांगौ आरो बिदिखौहाय, नङा होमबा? आं आसरित मोनो, जायबायदि गथ'आ जायबायदि जेनेबा हिन्जावसाफ्रा दायो माने खामानि मावनो थाङो, बिसोर मा रोंगौ बिसोर आखाइनि बिद्दा, बबेबायदि कम्पानियाव बिसोरखौ सोर लागोन? आखाइनि बिद्दा बिसोर मोनसेबो रोङा ना, बिसोरनाव कम्पानियाव खामानि मोननायनि थाखाय बिसोरनाव खुनु जयगथायानो गैया, बिसोरनाव खुनु स्किल गैया, बिसोर माबायदि कम्पानियाव मावगोन? नङा आंहा बेयाव बिराद आसरित जायो, आं सन्देह जायो। माने अबेबा कम्पानियाव खामानि मावहैदों, अबेबा माबायाव खामानि मावदों, आं सोबखौबो बुङाखै, सोरबाया मोजां मोजां माबा लानायबो बिराद मोजां मोजां खामानि मावना दङ, किसुमाना जे माने दान्दा बाजियाव थाङोना, आं बेखौसो बुंदों। माने जोंनि माखासे बर' लाइमोनफ्रा मा जाजोबखो, अब्लालायनो फ्राय मानसिया दायो बिराद रायलायसो गोदों, माने बिराद रायलायसो गारदों आरोखि। माने गुवाहाटियाव थाङोनो, गुवाहाटियाव थांनानै बिसोर मा जायोनो, सप्तासे बा खोब थागोन बेयाव 6 मास 7 मास थायोनो, 6 मास 7 मासनि उनावनो आइफन लांगाब लाना फैनो। होमबा बिसोरो बोरैजाय अबेनिफ्राय लांगाब फैसा मोनो, बिसोरो लांगाबलाबनो आइफन लानानै फैनो? मा जाजोबखो? जाय समाव बिसोरो मोनसे गुन गोनां गियान सोलोंथाइ लानांगौ बा मोजां माने लेखा फरायनांगौ, बिसोर माने टाइम पास खालामनांगौ, बिसोर समानो गैया, बैफोरबायदि समाव बिसोरो अबेबा थांलाबायनानै अबेबा खामानि मावनो थांनायनो, आरो खामानि मावना थांगोन बिसोरो 6 मास 7 मासनि उनावनो गांलाब मबाइल लाना फैसै, माने 70-80 हाजार 1 लाख गाहामनि मबाइल। आसरित नुदों जोङो, माने बेफोरखौ बुंलायलाङासो आङो, बुंलासो आङो दायो। नुदों हौवाफ्रा जेरावखि थाङा मानो बे खामानि मावाबा बियो 24 घन्टा बेहा ओंखामानो मोनजाया। खिन्थु किसुमानफ्रा ओरैबायदि बर' सिख्लाफोर दङ, बिसोर माने मा मावो रावबो फात्ता मोना, ना लेखा फरायो, ना बिसोरो अबेबा कलेजाव थाङो, ना अबेबा मोनसे कम्पानियावनो बिसोरो खामानि मावो, मा मावो जेबो फात्ता मोना। खिन्थु सानफ्रामबो गारियाव गाखोनाय, मोजां मोजां गारियाव गाखोनाय, VIP, मा बिजनेस मावो नों जेबो फात्ताखौ मोना। खिन्थु माने हौवाफ्रा सोरबा सेंग्राफ्रा बिसोर माने कम्पानियाव 12 घन्टा 24 घन्टा बिसोर खामानि मावाबा बिसोरो माने ओंखामखौनो मोनजानाय नङा। बेबायदि कन्डिसन जोंनि माखासे दायो थासारिनि समयसाफोरा। बेनिखायनोथ' जोंनि माखासे बर' हिन्जावफोरखौ, बर' सिख्लाफोरखौहाय किसुमाना चान्स मोनो, नङा होमबा? थाखा देखायबानो जुदि लाइटआव जेनेबा एम्फौफ्रा बारसोम फैनाय बायदि बारसोमहैलाबायबाय, बेफोरबायदियाव जाबाय आरोखि। नंगौना नङा? आंनियाथ' एसे बुंनाय स्टाइला एसे आलदा, ओंखायनो आं बेखौ बुंबाय। आरोबाव गोसोथोबाव आरो बुथार जाबाय था, इमानखिनि ससियेल मिडियाआव नुबाय थायो, आखायावनो दं गिदिर गिदिर मबाइल, बेफोरखौ नुगोना नुवा बिसोरो, नायगोना नाया? बिसोर बाथरि होननाय बुस्थुखौ नाया, निउस होननाय बुस्थुखौ बिसोर मा बुस्थु नाया बिसोरो आन्दासाव, ओंखायनो बिसोर मिथिया, ओंखायनो बिसोर गिनो रोङा। माने जुदि निउस चेनेलफोरखौ नायनांगौ अब्लासो मिथिगोन मोजां मोजां बुस्थुखौ माबायदिफ्रा माबायदि मोजां, सोरबायदिया कमेन्ट होदों बा भिडिअ बानायदों माबायदि होदों, सोरबायदि माबायदि बुंदों, बिसोरखौ बिसोर खोनासंनो खुनु समानो गैया। बायदिसिना नाबां जाबांसो नायलाबायो खोमा, ओंखायनो बिसोर जेबो मिथिया। थैथोंलै, बारा जाबाय बिसोरो, आंनिबाथ' बिदिसोहाय। सोरबाया बेफोरबायदि जानानै थांबाय, बा सोरबाया गावखौनो जिउ होनानै थांबाय। गाव जुदि गोसोखौ जुदि हमथानाय मोनब्लाथ' रावबोथ' बेखौ जेबो खालामनो हायामोन ना। दाया सोरनि? गावनिनो दाय बियो। गोरोन्थिया सोरनि? गावनिनो गोरोन्थि बियो। आं जुदि मोजाङै जुदि थानायमोनब्ला आंखौ सोरबा दांनो हागोन नामा? सोरबा आंखौ प्रप'ज खालामनो हागोन नामा?